खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। थारैनो चिरां जिल्लायाव मा जामारदों? खनसे नङा, खननै नङा, खनले इसोर हरनाय अन्थाइ मानिक मोननो हादों चिरां जिल्लानि सुबुंफोरा। नोंथांमोना फोथायोना बे मानिक आरो अन्थाइखौ दैयाव सोमनानै लोंबानो गासिबो बेमार आजारफ्रा हामजोबो होनना? बेबादि अन्थाइ मानिकखौ दैयाव सोमनानै लोङोबानो गासिबो बेमार आजारफोरा हामजोबोब्ला मानो देहा फाहामसालि आरो डक्टर नांबावगौ? बेबादिनो चिराङाव आरोबाव मोननो हाबावदों मैखुननि मानिक। बे मैखुननि मानिकखौ दैयाव सोमनानै लोङोबानो हामनो रोङै गासै बेमारफोरा हामगोन होनना फोरमायो फुलस्रि बसुमतारिया। चिरां जिल्ला रुनिकाटा 1 नं बुहुरतिनालि सालबारि गामिनि फनजिब बसुमतारिनि बिसि फुलस्रि बसुमतारिया गावनि न' साखाथियाव एबा उसुं खाथियावनो जोंखल हिरा बायदि जोंनानै थानायखौ नुनो मोनो। बिनि उनाव नायनो थाखाय गुरुनो दिन्थियो। दिन्थिखांनायनि उनाव गुरुआ मनसमायाफोरनि बेमार हामनाय जागोन होननायलाय न'खरनि माखासे बेमारिफोरनो लोंहोनायाव बेमारखौ हामनायखौ फोरमायो फुलस्रि बसुमतारिया। दिनै फुंनिफ्राय उन्दै बैसोआव हाबा लानाय रोजा फिसाइफोरखौ हमनाय जासिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया मैया उन्दै बैसोआव जुलि लानायफोरनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय रायजोनि गासिबो जिल्लानि फारिलाइखौ फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि सिगां आरो दा उन्दै बैसोआव जुलि लानाय रोजा फिसाइफोरखौ हमनाय जासिगोन होनना। लोगोसे हाबा खालामना होग्रा फुजारि मौलाना बायदि बिथांमोनखौबो हमनाय जागोन। लोगोसे उन्दै बैसोआव हाबा खालामनानै फिसाइ हमजानाय बिसिया अरुण'दय मोनगोन, बेसेन नाङै रेशन मोनगोन आरो गथ'फोरनि सोलोंथाइ राहा होगोन सरकारा होननाबो बुंथिबावो गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि उन्दै बैसोआव जुलि लानायनि दायाव मैयानो माखासे फिसाइफोरखौ हमदों। बिनिनो थिंनि फारिदुल इस्लामा उन्दै बैसोआव जुलि लाना हमजानाय रायजोनि गिबि फिसाइ। थिंनि फारिदुल इस्लामा 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हाबा लानायनि थाखाय हमजादों। चिरां जिल्लायाव जनजाति सुबुंफोरखौ होस्रांनाय जाथायखौ ट्राइबेल संघ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गसाइगाव जिल्ला ट्राइबेल संघनि खौरांगिरि मेल। होस्रांजानाय सुबुंफोरनो सरकारा थाबैनो थानो थाखाय हा होनांगौ। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव माखासे बर'फोरखौ होस्रांनाय जाथायखौ लानानै मैया गसाइगाव जिल्ला ट्राइबेल संघआ खौरांगिरि मेल खुंफुङो। जुदियो जोंनि ट्राइबेला आयेन बेरेखा थादोंब्लाबो ट्राइबेल माहारिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानायनि अधिकार दंखायो। अधिकार दंखायो हिसाबै बिथांमोननो हानि पाट्टा होनांगौ आरो जायफोर ट्राइबेल नङैफोरा ट्राइबेलनि हायाव दं बिथांमोनखौ होस्रांनांगौ। बिथांमोनखौ जोंनि आसाम आरो बिटिआर सरकारा एभिक्सन खालामनानै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा हुनि जेंना गिख्रंथाव जों बिसोरनि आथिं सिङाव थानो गोनां जाहैदों। जाहाथे जोंनि ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखा खालामो बिनि थाखाय बे हाबाखौ थाबैनो मावनानै होनो बिटिआर सरकारखौ खावलायो गसाइगाव जिल्ला ट्राइबेल संघआ। सुप्रिम कर्टनि उकिलनि फिसाज्लाखौ सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव गोबौ छुरिजों गाग्लोबदों। सुप्रिम कर्टनि उकिल निरुपमा सयकियानि फिसाज्ला अभिजित सयकियाया हरनि समाव गावनि थाग्रा खुलियाव उन्दुबाय थानाय समावनो दुथांफोरा फैनानै गाग्लोबो। अभिजित सयकियाया दिसपुरनि देबदारु लामायाव एमएलए हस्टेलनि उनफारसे थानाय गावनि थाग्रा खुलियाव उन्दुबाय थानाय समावनो दुथांफोरा अभिजितनि आथिङाव आरो उदैयाव गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव अभिजितनि गोबां थै गयो। लोगो जिएनआरसि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। लोगोसे दिसपुर पुलिसा खौरां मोननानै लोगो दिसपुर पुलिसा जाथायसालियाव थांनानै दायनिगिरिखौ हमनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।